दिनैनि क'क्राझार जिल्ला सारेन्डार एनडिएफबि राइजिं बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बुब्लि बेवहाय जोङो बिथांमोननि गेजेरजों जोङो प्रेस मिट खालामनाय जादों आरो बे दिनैनि प्रेस मिटआव नुजाफैनो हानाय क'क्राझार जिल्ला सारेन्डार एनडिएफबिनि आफादगिरि बिथां आरो लोगोसे जोंजोंनो नुजाफैनो हानाय दिनैनि बे समाव आगुनि एनडिएफबि प्रग्रेसिभनि दैदेनगिरि सार बिथां दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोङो सारेन्डार एनडिएफबि क'क्राझार जिल्ला हिसाबै थांनाय बिटिसि इलेक्शननिफ्रायनो जोङो परिबर्तन सरकारखौ नागिरनानै जोङो बिपिएफनिफ्राय जोङो ओंखारबोनाय जादों आरो जोङो बेबायदिनो बिपिएफ राजनिति दलनिफ्राय ओंखारनानै जोङो गोदान खुंथायनि मिजिंजों जोङो परिबर्तन खालामनो होननानै जोङो माखासे राजनिति दोलो जेरैहाय इउपिपिएल आरो बिजेपि थिग बिदिनो जाय जेखौ मोजां मोनदों बे राजनिति दोलोनि जानानैनो जोङो थांनाय बिटिसि इलेक्शनखौ जोङो खामानि मावदों आरो थिग बिदिनो जोङो जेरै जों परिबर्तन सरकारखौ नागिरदोंमोन थिग बिदिनो जोङो दिनै बिटिसिआव जोङो प्रमद बर' सारनि दैदेननाय जुथाइ सरकार इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे मोनथाम हान्जाजों जुगथु भाबै दिनै सरकार सालायबाय आरो दिनै बे सरकार सालायनायनि मास मोननैसोनि उनावनो जोंहा आरो एमएलए इलेक्शननि मोनसे धौ फैफिनबावबाय दा जोङो बे एमएलए इलेक्शनावबो जोङो जोंनि सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशना जोङो आगोल समफोराव खामानि मावबोनाय बायदि दिनैनि दिनावबो जोङो इउपिपिएल आरो बिजेपि बे जुथाइ सरकारनि जाय बिथांमोनखौ केन्डिडेट हिसाबै एनडिएआ दैथायहरदों जोङो थिग बे केन्डिडेटनि जानानैनो दिनै क'क्राझार जिल्ला सारेन्डार एनडिएफबिआ खामानि मावनो साखाफारा जादों आरो जों दिनै बुंनो हायो स्पष्ट भाबै जोङो जोंनि गेजेराव क'क्राझार जिल्लायाव मोनथाम समस्तियाव इउपिपिएलनि केन्डिडेट जेरैहाय सार लरेन्स इस्लारि 30 नम्बर इस्ट क'क्राझाराव बिथांखौ केन्डिडेट हिसाबै जों मोनदों आरो वेस्ट क'क्राझार 29 हिसाबै जोङो बिथां मनरन्जन ब्रह्म बिथांखौ जोङो केन्डिडेट हिसाबै मोननो हादों आरो जोङो सोनाब गसाइगावआव जोङो बिथां समनाथखौ जोङो बिजाथि हिसाबै मोननो हादों दा जोङो क'क्राझार जिल्ला सारेन्डार एनडिएफबि हिसाबै जों बिथांमोननि जानानै सिरियासलि नांथाबनानै जोङो जेरैखि जाया जोंनि क'क्राझार जिल्लानि बिजाथिफोरखौ देरहाहरनायनि जोङो खामानि मावगोन आरो जोङो खावलायनो सानदों बे समाव जायफोरा जोंनि साफा सानै जाय बिथांमोनहा दिनैसिमबो जोंजों खामानि मावनायाव माबा मोनसे खारननि थाखाय बाहागो लानो हायाखै जों बिथांमोनखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायनो सानदों जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोनहाबो बे जुथाइ सरकारनि बा एलायन्स गभर्नमेन्टनि जे केन्डिडेट बिथांमोनखौ देरहाहरनायाव निस्सय खामानि मावगोन आरो बिथांमोनहा फिल्डआव ओंखारनानै खामानि मावनो हायाब्लाबो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ निस्सय बे एनडिएनि केन्डिडेट बिथांमोननोनो जोङो भटखौ होनानै जोङो देरहाहरनो हागोन आरो फैबाय थानाय समाव निस्सय आसामाव बिजेपि एजेपि आरो इउपिपिएल बे जुथाइ सरकारानो सरकार खुंगोन आरो जोङो 100% जोङो बुंनो हायो फैबाय थानाय समाव जोङो 2 तारिख मेनि उनावनो जोङो रिजाल्टखौ मोनगोन आरो निस्सय
बावहाय बिजेपिनि नेतृत्वआवनो बा एलायन्स सरकारानो आसामखौ खुंगोन आरो लोगोसे दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो बिटिसि खुंथायनि मानगोनां चिफ सारखौ आङो खावलायनो सानदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि सारेन्डार एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोननोबो माखासे थांनानै थानायनि राहा लामा निस्सय दिहुनगोन आरो जों बिथांनि सायाव जोंहा फोथायनाय दं बिथाङा सासे जुब नेता होननानै जों बयबो मिथियो आरो बिथांनि माखासे खामानि मावनो लानाय हाबाफारिफ्रा समाजनि थाखाय खोब बाख्नायजाथाव होननानै जों बयबो मिथियो ओंखायनो जोंबो जोंनि माखासे सारेन्डार एनडिएफबिफोरनि मोननांगौ माखासे सुबिदाफोरखौ जाहाथे सारा अननानै जोंनि सोद्रोमाफोरनि थाखाय थांनानै थानायनि निस्सय माबा मोनसे राहा लामाखौ दिहुननानै होगोन आं बिथांखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला सारेन्डार एनडिएफबिनि फोसावदिं बिफाननि नेहाथारि जानानै आङो बिथांनिसिम गुरैयै खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव आङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानो जे दानि बिटिआर एकर्डनि दफाफोरनि गेजेरजों आगुनि एनडिएफबि आरो जोंनि सारेन्डार एनडिएफबि बिथांमोनहा दिनैसिमबो गुबुन गुबुन जाहोननि थाखाय जोबथेसालियाव जोबजानानै दङ आरो दा बिथांमोनखौ जोङो नैबेखौ रिकुवेस्ट खालामनो नागिरदों खावलायनो सानदों जाहाथे फैबाय थानाय सरकारा जाहाथे साफ्रोमबो एनडिएफबि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय माबा मोनसे बेबस्थानि गेजेरजों उदां खालामनानै होनो हायो आं बेखौनो दिनैनि क'क्राझार जिल्ला सारेन्डार एनडिएफबिनि जानानै आङो सरकारनिसिम रिकुवेस्ट थाबाय खावलायनाय थाबाय जाहाथे बिथांमोनहा फैबाय थानाय समाव गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव बेफोरबायदि खामानिखौ थाबैनो मावगोन होननानै जोङो हाजासे मिजिंथिबाय आङो जोबथारनायाव बेखौनो खावलायनो सानदों जे जोङो गावजों गाव भुल बा जोङो गावजों गाव दावराव दावसि जोङो नांलाय खमलाय जायाबालानो फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनखौ जोङो मोजां बारहोलांनो हागोन आरो बेखिनिखौ आङो बयबो आइ आफा रायजो राजानिसिम खावलायनानै आंनि दिनैनि बे प्रेस मिटआव सुंद' बिबुंथिखौ मोनसे बाथ्राखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं नैबेखौ बुंनो सानदों दा जोङो खोनागासिनो दङ NLFB होननाय मोनसे बर'नि गेजेराव मोनसे हाथियार दैग्रा हानजा जोनोम जादों होननानै जों खोनाबाय थादों खोनादोंल' जोंबो मेगनजों नुवाखै जों सानो दिनैनि दिनाव बेफोरबायदि मोनसे जाथियाव हाथियार हमग्रा मोनसे आफादनि गोनांथि गैथ'आबा जाथ'फिनाखै बायदि जोङो सानदों मानोना थांनाय 2 दानसोनि सिगाङावनो मोनसे भारत सरकारजों हाथियार दैग्रा आफादजों मोनसे गोरोबथा जादों दा जों जे गोरोबथाफोरखौ मोनदों बेवहाय मावनांगौ गोबां हाबा दं बेफोरखिनि जिनिसखौ दाबो मावहांदोंल'नो बेखिनि समाव जोङो मा मावगोन मा मावनो नागिरदों जों जेबोखौनो बुजिया दा बेखौ लानानै जोंनि मानसिफ्रा बा माखासे एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा माखासे भुल सिद्धान्त लानानै बा सोरनिबा खैसाराव गोलैनानै बेफोरबायदि जिनिसखौ सिन्था खालामदोंब्ला जोङो सारेन्डार एनडिएफबि जानानै जोङो खावलायनो सानदों जाहाथे बिथांमोनहा गावखौनो बुजिनानै बा सिन्था खालामनानै बेफोरबायदि सिन्थाधारा खालामफ्लांदोंबाबो जाहाथे गावनि गोरोन्थिखौ हमदांनानै जाहाथे फैफिनो बा माबा मोनसे रायलायनायनि सिद्धान्त लाफिनो जोङो सारेन्डार एनडिएफबि हिसाबै जों बेखौ रिकुवेस्ट खालामबाय